Hello लोगोफोर खुलुमबाय Good morning from रैसुमै हटेल जोङो दा क'क्राझाराव दङ रैसुमै हटेलाव मैया दंफैयोमोन जोङो बे क'क्राझारावनो ओमफ्राय माखासे लोगोफोर आर्मिफोर बिथांमोनहा जोंखौहाय बेयाव लाबोनानै दोनफैबाय थांनो होआखिसै थेंक इउ सो माच ब्रादारमोन जोंखौ बिदि थानो जायगा होनायनि थाखाय औ दिनै माने बिसेस भिडिअ'आव जों फैनायनि जाहोनानो जाहैदों माने बिवेर माने बयबो साबधान जा जाय जाय बाइक सालायगिरिफोर माने आं बेखौनो बुंनो सानदों दाख्लैहाय गोबावसैनो 2014 नङा डिसेम्बर 14 बे ब्रादारा जन बसुमतारी सान अफ निर्मल बसुमतारी काजलगावनि हो ओमफ्राय ब्रादारा साफ्राकाटायाव बे फ्लाइअभार बारनानै दसेल' दोनदोंमोन जाहैदों 20 मिनिट बायदि माने दोनथ'नानै गावगा एसे साइडआव दङमोन बेयावनो सोर मानसिया लानानै थांखो बाइकखौ जेबो फाथा गैया ओमफ्राय दा इनायनो दुखुआव दं मानसिया बिथाङा ओमफ्राय बाइकनि नाम्बारानो जादों AS26B 5171 आरो स्क्रिनावबो होखादों औ 220 हो बाजाज पालसार 220 स्क्रिनावबो जों होखाबाय लोगोफोर अन्नानै सोरबाफोर बबेबा खना खनलायावहाय एसे सन्देह जानाय 220 बाइक नुदोंबा अन्नानै प्लिज इनफर्म खालाम मालिकनि नाम्बारखौबो आं स्क्रिनाव होनानै होसिगोन ओमफ्राय दाहालागैथ' बहा बारलांखो बे बाइकआ हासाफोर खावदोंबाथ' मोनबावनाय आरो बै स्क्रेप मेसिन माबा दङना औ बेयावबो आजिखालि सिखावफ्रा हमनो जाहैदों बै समावहाय गुवाहाटियाव जोंनि लोगोनि गोमादोंमोन औ ओमफ्राय बे गोमानायाव जों पुलिसनो कमप्लेन हैबाय पुलिसा डाइरेक्ट बुंखाबाय गुवाहाटियाव जुदि गारि माबानो थाबाय थाजानो लुबैयोब्ला स्कुटिजों कारजोंल' ला बिनि अनगायै दस्रा गारिब्ला गुवाहाटियाव थाया होनना बुंहरदों आरोखि माने हाजार होब्लाबो खामानि होआ आरोखि ओरैबायदि स्मार्ट सिखावफोरा ओंखायनो लोगोफोर बहाबा नोंथांमोना खना खनला नैबे स्क्रिनाव होनाय बाइकजों रिलेटेड 220 बेबायदि फट' सन्देह जाथावथाव दङबा अन्नानै खबर हर जोंनोबो खबर हरनो हागोन ओमफ्राय बे बाइकखौहाय जोङो नायजोबगोन थांनानै नायगोन माने बेस्रा मा खालामनो बाइकआखौ मोनफिनब्लाथ' मोजांमोन खिन्थु बहा मोनबावनो खिन्थु इन्सुरेन्सआ दंनायमोनबा फंबाय ने बियो क्लेम बानायनानै बियो मोनफिनगौमोन गोमादों होननानै पुलिस रिपर्ट लानानै मोनगौमोन आंनि लोगोनि सासेनि गुवाहाटियाव बेबो थायोमोन बै समाव जेब्ला फरायोमोन बियो पुलिस कमप्लेन होनाय लोगो लोगो बियो इन्सुरेन्सनिफ्राय बियो फैसा मोनफिनदों आरो 80,000सो मोनफिनदों 180 मोन बिने ब्रादारनि मुङानो मा नाम रिंदाव नार्जारी जोंनि मावफारनिमोन आंनि लोगो दा बिथाङा बेंक मेनेजार औ बेंकआव मावसै बेवहाय क'क्राझाराव मावो बियो स' बिदिनो आरो सोरबाफोर बाइक लायोबा लेखाफोरखौ टिप टप खालामनानै लाजोबखा बहा मा जायो जेबो मिन्थिया आरो लाइफ इन्सुरेन्स बाइक इन्सुरेन्स बेफोरखौ थिक खालामनानै लाजोबखा बाइक सालायग्राफोरनिसिम बेखौनो जोङो खोन्थाहरनाय जाबाय जों एसेबां इनफरमेसन जों होनो हायाबाबो बेखिनिखौ जों बुंबाय ओमफ्राय दाथ' निउ इयार सिजन ना बाइकआखौबो अननानै मोजां सालाय प्लिज जेन' रावबो नोंबो दुखु दाजाथों आरो गुबुनाबो दुखु दाजाथों नोंबो खहा दाजा गुबुनाखौबो खहा खालामा होनो नाङा आरो गुबुनाबो खहा खालामना होनो नाङा बेलेगखौ दा बेबायदि साबधानाव था ओरैनोथ' लोंनानै सालायनायाथ' एलाव गैखाया खिन्थु सोरखौलाय जों बादा होद्लायनो हानो लोंबाबो जाहाथे लिमिटआव जेराव बाइकफोरखौ बिदि सालायनो नाङा लोंनानै सालायाबा बिराद मोजां आरो नों जुदि लोंग्रा मानसिबा नोङो जेरावबो थांनांगौ गैयाबासो नों लोंदो माने लोंनानैहाय सिरि लाबदासै आरो खिन्थु आं बहाबा थांनानै लोंसिनानै सालायबोनायसै मानो बेबायदिबा जाया आरो आं इनकारेज खालामाखै जौ लोंनानै सालाय बा जौ लोंनांगौ ना आं इनकारेज खालामाखै माने सोरबा लोंग्राखौलाय लोंग्राफोरखौलाय आरो मा बुंखानो नङा होमबा खिन्थु मोनसे अपसनानो जाहैबाय माने नोंहा जेरावबो थांनांगौ गैयाबा लोंनानै लाबदा जायगायावनो शाटडाउन ओमफ्राय साबधानखा बाइकआखौ एसे मोजां पार्किं एरियायाव दोनखा जेराव कमिटिफोरनिफ्रायबो गोमायोबा नोङो मोनफिननाय बायदि ना पार्किंफोरा ओमफ्राय खना खनला दोननो नाङा
नोंनि डिस्टेन्सनि गोजानाव दादोन बाइकफोरखौहाय नङाला 50 थाखानि पार्किंआवहाय दोननो गिनानै नोंनि लाख थाखानि नुकसान जागोन पार्किंआवसो नांगौ जै गोमाबायथाय सेस माने सिखावफोरा ओरैबायदि साबधानखा ना बे मालिकआ बहाय दं ओमफ्राय आंनो खय मिनिट नांगौ बे मालिकआ खय मिनिटनाव फैफिनगोन खय मिनिटजों बेखौ खावनो हागोन खय मिनिटजों बेखौ बाहोनो हागोन बे एरियाखौ बेफोरबायदि बहुद केलकुलेट खालामना बिराद थायो स्मार्टखा सिखावफोरा बिजों जाग्राखा नालाय बेखौ फाननो हायोबा 22,000 25,000 मोनसाबो बिथांमोना ओमफ्राय अबेबा 15,000 बेफोरबायदि मोनो आरो स' लोगोफोर भिडिअखौ जों गोबाव खालामनो सानाखिसै बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोन बयखौबो हेपि निउ इयार जों उइस खालामनाय जाबाय ना ओमफ्राय मोजाङैनो मोजां सोलिलांदो नोंथांमोनाबो ओमफ्राय बे फंबायनि बाइकखौ जन बसुमतारिनि बाइकखौहाय सन्देह जाथावथाव बबेबा गामि खना ओनसोलफोराव जोंनि एरियायाव नुबाय बायोबा खोन्थाहरनो दाबावसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच थेंक इउ गोजोन्थों